हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो जथाय रादाब होनो लादों 8 जानुवारिनि गासै 11था खौरांफोर आरो बेयाव गासै नोंथांमोना मा दं नुनो मोननाय जागोन गोनां रादाबफोर। थाम्बनेइलाव नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ। फैदो फारि फारि जागायलांदिनि। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन बारग' एनडिबिफोरा थाबैनो सरकारनि अनसुंथाइखौ मोनगोन होनदों। बेजों लोगोसे जोबथेसालियाव जोबना दोनजानाय सोद्रोमाफोरखौबो थाबैनो जर'खा बिजिरसालियाव जथुमनायनि गेजेरजों उदां खालामनाय जागोन होनदों आरो बे बाथ्राखौ बिटिसिनि लेङाइ खुंगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा सुकुरबारखालि खौरांगिरिफोरजों बुंथिनायखौ नुनो मोन्दों। नाम्बार 2आव दङ सुकुरबारखालि फिन आबादारि आरो सरकारनि गेजेराव मोनथाम आबादारि बिलनि सायाव सावरायलायनाया जायो, नाथाय थेवबो सरकारा आबादारि बिलखौ दैखांफिननो हाया होननानैसो बुंफिनदों आरो खौरां मोननाय बादिब्ला फैगौ 15 जानुवारियाव बिनि सायाव सावरायफिननाय जागोन आरो बे खेबाव जौसिन बिजिरसालियासो बिनि सायाव राय होसिगोन होननानै खौरांखौ नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 3आव बावैसो सान सिगां जालांनाय बिटिसि बिसायख'थियाव जिएसपि दोलोनिफ्राय बिजाथि जालांनाय मुसलपुर बिजाबनि कनिन दिखा बिथाङा सुकुरबारखालि इउपिपिएल दोलोआव हाबबाय। बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव फैगौ 10 जानुवारियाव हायार सेकेन्डारिनि टेट आनजाद खुंगोन आरो खौरां मोननाय बादिब्ला बे बाराव गासै 23,855 सा बिजाथिफोरा आनजादाव जिरायगोन। बेनिफ्राय दङ गासै नाम्बार 5आव सांग्रांथि आरो गोनांथार बाथ्रा दि दाउनि बेराम बार्ड फ्लु बेरामा हादरनि गुबुन गुबुन रायजोआव साग्लोबनायखौ नोजोर बोनानै आसाम सरकारा रायजोआव बायजोनिफ्राय दाउ साप्लाइ सोनायखौ बन्द' खालामथ'बाय। बे फोसावलायखौ 8 जानुवारि खालि फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोननो स्क्रिनशट होदों बाहाय। बेनिफ्राय दङ नाम्बार 6आव चिरां पुलिसा सुकुरबारखालि मोनसे थाव सिखावफोरनि दोनथुमसालि बोखांनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला चिरां पुलिसा चिरां आरो बङाइगाव जिल्ला सिमनानि दलाइगावआव मोनसे आयेन बेरेखा थाव थिलिखौ बोखांनो हानाय जादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 7आव सुकुरबारखालि बिटिसिनि गोदान सरकारनि गिबि बाजेट जथुमनाया जानानै थांबाय, नाथाय बेयाव बेरेखा दोलो बिपिएफनि रावबो बिजाथि बाहागो लायाखै। बेखौ नोजोर बोनानै खौरांगिरिफोरनि सोंथियाव गाहाय खुंगिरिया बुंदों दि बेरेखा दोलोनि बे नुजाथियैया दुखुनांथाव। सुबुंखान्थियाव बेरेखा दोलोआ गोनां बिफाव दङ। रायजोफोरनि गोनांथार हाबाफोरखौ बेरेखा दोलोआ बुंनांगौ, नाथाय रायजोफोरनि हाबा मावनो दैथायहरजानाय बिथांमोनहा रायजोनि हाबा मावनो बाजेट जथुमाव थाहैयैया दुखुनांथाव। बेखौ नायोब्ला नुयोदि बिथांमोना खालि गावसोरनि पावारनि थाखायल' जुजिगासिनो दङ, नाथाय रायजोनि थाखाय जेबो गैया। बेनिफ्राय दङ नाम्बार 8आव नंखाय फिसा रायनायनि थाखायनो बिमाखौ बुथारदों होनदों। बे जाथायाबो जादों आसामनिनो नारायणपुराव। खौरांनि मोननाय बादिब्ला नितु गगैनि बिमाया नितुखौ ओंखाम जानो लेंहरनायावनो फैयिनि रायदोंमोन आरो बेयावनो खोथाया देरलांदों आरो बे जाथाया जादों। बे जाथाया 7 जानुवारिनि मोनायाव जादों आरो जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसा खाबाय होननानै खौरां मोननाय जादों। बेनिफ्राय दङ नाम्बार 9आव क'क्राझार जिल्लानि मोननै गेदेरथार आरो मुंदांखा पिकनिक स्पट जमदुवार चौधुरीघाट आरो फेबसु पिकनिक स्पटखौ फरेस्ट बिफाना थिखानाय गैयै समसिम बन्द' फोसावनानै होदों। बेयावबो नोंथांमोना स्क्रिनशट नुनो मोननाय जागोन बिथांमोननि। बेनिफ्राय दङ नाम्बार 10आव सुकुरबारखालि बिटिसि बाजेट जथुम्मायाव बिटिसिनि खुंथायाव थानाय सा 14 इएमजों लोगोसे सा 3 गोदानै इएम थिसनबावनो थाखाय बिल पास खालामनाय जाबाय होनदों आरो बे सा 3 इएमखौ सोरखौ थिसननाय जागोन उनावसो बेखौ नुनो मोननाय जागोन। नाम्बार 11आव दङ बर'नि सासे बाखनायथाव सुबुं। खौरांनि बादिब्ला सालाकाटि सातबिन्दो गामिनि समाज सिबियारि बिथां जधु ब्रह्मआ गं 16 दुखुथिया नखरफोरनो गोजां बोथोरनि जोमग्रा सि रानदों। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनो नांगोन। दा बेखिनि गासैबो खौरांफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकनि गेजेरजों नायफिननो गोसो दंब्ला हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।